फैगौ 2025 मायथाइनि 7, 8 आरो 9 जानुवारियाव खुंनो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 11थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। कामरुप जिल्लानि जाजिख'नानि जारख'ना माइनाव फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंनो गोनां गाहाय खुन्थिया गायसननाय दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ बाथौ धोरोमारि खान्थिजों मावफुंनाय जायो। गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ बर' कछारी गावखुंथाय हायुङारि गौथुमनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया मावफुंनानै होयो। गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारि, गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि, मिसिं अट'नमास काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारि, बिकेडब्लिउएसिनि इएम सोद्रोमाफोर, ओनसोलनि मेलेमजिबि सुबुं, गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लाफादोंमोन। गुबुन फारसेथिं गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारि बिथाङा जाजिख'नानि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे ट्राइबेल मन्थ्रि बिथांमोना बाहागो लागोन होनना बुङो आरो बे जथुम्मायाव बिथांमोननिफ्राय माबा मोनसे मोजां फिथाइ मोनगोननि मिजिं दं होनना खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। फैगौ जानुवारि दान 2025 मायथाइ खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय जाजिख'ना माइनाव फोथाराव खुंनो थांखि लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावगासिनो दङ आरो दिनैहाय गोथार जि मोनसे फुंबिलि सम बे गोथार दुब्लियाव जोङो जोंनि मावनायनि जि मोनसे जागायनांगौनि गाहाय खुन्थिया गायनाय बे हाबाफारिखौ दिनै जोङो मावफुंनाय जाहैबाय आरो बावहाय जोंनिनो बानजाय आफादनि मानगोनां जोंनि मावफुं आफादगिरि प्रनब बर' बिथां आरो उमेश जायगा बिथांमोन जाजिख'ना बिजेपि बे माने आफादगिरि बिथाङा आरो लोगोसे बावहाय फैनो बाथ्रा हरदोंमोन जोंहा बानजाय आफादनिनो आफादगिरि बिथां दिगन्त कलिता एमएलए कमलपुर समाजनि बिथाङानो जों बानजाय आफादनि आफादगिरि आरो जोंहा फोथायनाय दङ बे जाजिख'नायाव जानो गोनां 11थि बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बे जथुम्माया मोनसे जानाय जथुम्मा जानानै थांथों। मानोना जोंनि आद्रा थानाय माखासे जि मावनो लानाय खामानिफोर जोङो दा मावगासिनो दङब्लाबो बेयो मोगथां महर मोनाखै। दा बेनि जाफुंनायखौ जोङो जाजिख'नानि जथुम्मायाव गिबि मन्थ्रि खुगानिफ्राय जोंनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनि खुगानिफ्राय जोङो माबा मोनसे मोजां रादाब फोसावनायनि मिजिंखौ जों लादों। मानोना जोंना दाबो बर' कछारी अनसाय गावारि खुंथायनि गामि फोसावनाय जायाखै आरो लोगोसे गामि फोसावनाय जायैनि थाखायनो बियाब दानो हायाखै, ओंखायनो जों बिसायख'थिसिम थांनो हायाखै। दा जोङो जाय थांखिखौ लानानै खामानि मावबोदों बुंनो थाङोबा बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि थाखाय माखासे जोंहा जायफोर जेंना दङ, राव हारिमु थुनलाइ सोलोंथाइनि जेंना जि थाबाय, बेफोर जेंनाखौ फोजोबस्रांनानै माबा मोनसे गोग्गो जोंबो थांनानै थानायनि जि जोंनि जिउ राहा लामाजों लोगोसे हारिनि राव थुनलाइफोरखौ गेवलांसार होनायनि जे हाबाफारि लानांगौ बेखौ मावफुंनो हाथों आरो बड'फाया जाय सिमांखौ नुदों बर' हारिखौ बुहुम गेरेमसा माहारि दानायनि, बेफोर हाबानिनो मोनसे बाहागो खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ मावदों, दुलाराय बर' फरायसा आफादा मावदों, बर'नि माहारि आफादफ्रा मावगासिनो दङ। बावहाय जेबो जेंना जेथो गैयालासेनो जों गोजोनैनो फैगासिनो थानाय 11थि बोसोरसालिया जथुम्माखौ जों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय बा जों जुजिलायबाय, खामानि मावगासिनो दङ। बावहाय गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंनि आसामनि मानगोनां बयजोंबो सिबिजाग्रा मोजां मोनजाग्रा गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बाहाय नुजाफैगोन, जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिश्व दैमारिया नुजाफैगोन, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ नुजाफैगोन आरो लोगोसे जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङाबो नुजाफैगोन आरो माखासे मन्थ्रिफोर आसामनि बिथांमोनाबो नुजाफैगोन। दा बावहाय जोङो बेखौनो बुंनो लुबैबावगोन, जोंना खौसेथि बर' सुबुं आफादा गासै 22 जिल्लानि सिङाव दङ, आसामनि खना खनला 22 जिल्ला आरो माखासे नेबारिं स्टेट्सफोर थाबाय, जेरै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड आरो बेनि अनगायैबो वेस्ट बेंगल, लोगोसे त्रिपुरानि थान्दैफ्राबो जोंजों बाहागो लायो, नेपालनिफ्राय नुजाफैयो, नेपाल हादरनिफ्राय आरो बांलादेशनिफ्रायबो नुजाफैयो। दा बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै जोंनि बानजाय आफादा जि बानजायनो लादों आरो जोंहा फोथायनाय दङ बावहाय मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों जोङो फैगासिनो थानाय जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै सानो।